जेबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसेबाव आरो जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली खालि जिहेतु 10 तारिख फेब्रुवारि ना बावहाय 10 फेब्रुवारियावहाय मोनसे बिथांमोना सेलिब्रेट खालामदोंमोन बिटिसि एकर्ड डे खुंदोंमोन आरोखि बिथांमोना। बावहाय कयेकटा बाथ्राखौ आङो एसे उसुबिदा मोनदों आरोखि। आंबो सासे सेनियर ना आंबो दिनै 17 बोसोर सालायबोबाय बिटिसिखौ बा बिटिआरखौ बा बिटिसिखौ। बावहाय एसे कयेकटा बुस्थुखौ एसे हमथायोब्ला मोजां जागोन नामा आं बेखौ सानदों आरोखि। कयेकटा बुस्थुखौ मानो होननानै बुङोब्ला दिनै आं बयनिबो देरसिन बिदा हिसाबै आंनि फंबायफोरखौ एसेब्लाबो हमथानायखौ आं लुबैयो बा आंनि फंबायखौ आं एसेब्लाबो बा मोजां माबायाव खारजानायखौ लाइनाव खारजानायखौ आं लुबैयो। दिनैहाय आं बिदा देरसिन जानानै आंनि फंबायफोरखौ बायदिसिना सोंखारिबा बियो जानाय नङा होननानै आं सानो। जाय हक दिनै जों बेफोरबायदि बाथ्राखौ जों गोबां पलिटिसियानफ्रा गोबां बाथ्रा बुंलायो। दिनै हाग्रामा महिलारियाबो दिनै प्रमद बर'खौ बुंदों। प्रमद बर'आबो दिनैहाय हाग्रामाखौ बिटिसिनि चिफ हाग्रामाखौ बिथांमोनाबो कयेकटा बाथ्रायावहाय एरेस्ट जागोन जेलाव हाबनांसिगोन सोरबाया बुंदों तपस्या दङ होननानै बुंदों। बेसेबां जों बर' रायजो राजानि थाखाय बेसेबां गनायजाथाव बा बेसेबां मा होननानै बुङो बिदिखौ बाख्नायजाथाव बा बेसेबां खोथा मोजां बाथ्रा रायलायजाथाव बेफोरबायदिनि सायाव। आंथ' बाथ्राफोरा बेफोरबायदिनोसै पलिटिसियानफ्रा खोथाफोरखौ ओरैबा ओरै बुंलायबाय थानायखौ नुनो मोनदों। दाने बिथांमोननि खोथाखौ बुङोब्ला जों गोजौआव खुदै गार गावनि मोखाङावनो गोग्लैगोन, गाहायाव खुदै गार गावनि आथिङावनो गोग्लैगोन बेफोरबायदिसो जानानै दङ। आं मोनसे बाथ्रायाव आं दाखालि दुखु मोनसिनदों, ओरैबायदि दुखु मोनसिनदों नैबे जोंनि खुंथायाव दा थाबाय थानाय ओरैबायदि सन्देह खालामजाथाव जानानै दङ। जों दाखालि 10 तारिखआवहाय जिहेतु जों मोनसे जों सोरबा सरकारनि सोरबा गभर्नमेन्टनि जों हेंथायै मोनसे रेलि खालामनो नागिराखै। बे रेलिया सोरनि थाखाय खालामनो नागिरदों जों बा बेफोरबायदि रेलिखौ आबसुआ 1000ता खालामबाय खिन्थु आबसुखौ मानो होबथानो हाया दिनैनि बे सरकारा आंना बे कुइसना। खिन्थु बावहाय दुखु मोनदों आं दाखालि जिहेतु ndfb इउनाइटेड फराम अफ ndfb उन्दै बैसोआव हाबा लानाय आरो बेजों लोगोसे ड्राग्स जानाय बेफोरबायदिखौ जोंनिया मोनसे लं मार्च ना गोलाव थाबायनाय उदालगुरिनिफ्रायथ' संकससिम थाबायनाय बे मोनसे जों हाबाफारि लादोंमोन। 10 तारिख खालि जोंहा जों सहैनानै दं उदालगुरियावहाय। जों फुङावहायनो सहैदों, फुंनि 9टासोआव जों सहैदों जि जायगानिफ्राय मार्च खालामगोन। बे जायगानिफ्राय ओरैबायदि जाहैबाय जोंनि कयेकजन उदालगुरिनि दैदेनगिरिफोर इउनाइटेड फराम अफ ndfbनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायलायनानै जों मोनथिबाय जे फार्स्टआव होबाय डिसिआ पारमिसनखौ जे नोंसोर जुदि बेखौ जुदि एवारनेस प्रग्राम बायदि जुदि खालामदोंबा बिराद मोजांनि बाथ्रा बिदिसिम थांबाय। बिनि उनाव सेकेन्ड टाइम एडिशनेल एसपि बिथांमोनजों सावरायनानै बिसोरबो क्लियार। बिनि उनावहाय आरोबाव 1 घन्टानि उनावहाय बिथांमोना बिदोंमोन रड मेप बा नोंसोर बबेसिम थांगोन बे लामाखौ जोंनो खोन्था बा जोंनि रड मेपखौ जोंनो हो जाबाय आरोखि। ओमफ्राय जों 1 घन्टानि उनावहाय होगोन बेसिम थाहैबाय। बिनि उनावहाय एडिशनेल एसपि बा एसपिआ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इउनाइटेड फराम अफ ndfbनि दैदेनगिरि ना बिथांमोननिसिम फन फैबाय जे नोंथांमोना जुदि बे
लं मार्चखौ जुदि नोंथांमोना जुदि खालामोबा जोंनो मोनसे सहि हो जुदि नोंथांमोना जुदि सहि होआबा आरो ब्रायनो जर जबस्तिनो जुदि नोंसोरो जुदि लं मार्च जुदि खालामोब्ला बावहाय जों नोंसोरखौ एरेस्ट खालामनो गोनां बाध्यता जागोन बिदिसिम थांदों किन्तु ओमफ्राय बावहाय सेकेन्ड टाइम सोंहैफिनबाय जे बेखौ जोंखौ मानो थाखाय होआसै जोंखौ मानो बेफोरबायदिनि थाखाय मानो एवारनेस प्रग्रामखौ मानो खालामनो होआसै बेफोरबायदि बुंनायावहाय एडिशनेल एसपी उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिथांमोना बुंबाय जे नोंसोरनि बर'निनो दैदेनगिरि बिथांमोनानो खालामहोआसै होनबा सोर बिटिसिनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिसोरनो खालामदों बिनि अनगायैथ' सोर दं बिटिआरनि लिडारालाय सोर दं प्रमद बर'आ 1 नाम्बार इउनाइटेड जों एक्स-एनडिबिफोरखौ इउनाइट जाजानोखौ बादों खौसेथि थाजानायखौ बादों मानो होननानै बुङोबा जोंनि बे लं मार्च जितु लं मार्च उदालगुरि टु जों गसाइगाव जारागुरि वेस्ट बेंगल बर्डार बिसिम जों रेलि खालामनो नागिरदों बे खौसेथिखौ नैबे प्रमद बर'आ जाजानो बादों जों जुदि इउनाइट जुदि जायोब्ला एक्स-एनडिबिफ्रा जुदि खौसे जायोब्ला माने गावा भट बेंकफोरखौ मोनलायनाय नङा सोरबा बिपिएफजों थांबाय सोरबा कंग्रेसजों थांबाय सोरबा बिजेपिजों थांबाय सोरबा इउपिपिएलजों थाबाय बे बुस्थुखौ लुबैदों प्रमद बर'आ आरे प्रमद बर'आ नों बेखौ दासान एखेबारे रं बियो प्रमद बर' गोरोन्थि नोंनि बे बिदि साननाया प्रमद बर'खौ आं सिदा बुंदों नोङो 2025आव जिरायनानै था सिदा सिदि बाथ्रा मोनथिबाय नों सिदा सिदि बाथ्रा आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों सिदा सिदिखा बहुत तेरा बेखाव गैया 2025आव नों जिरायनानै था सीएम हिसाबै दाथा नोङो मोनथिबाय एक्स-एनडिबि एबारावहाय 2025आव जोङो बेखिनि खोथाखौ आं स्पष्ट बुंदों आं खारन नोंसोरनि जों बे प्रमद बर'नि सासनाव जों थानो सुखुवा आरो हाया मालाबाबो जों थानो हाया एक्स-एनडिबि इउनाइटेड फरामा मालाबाबो बे प्रमद बर'नि आथिङाव गादबनाय नासयनाय गादबनाय बिदियाव जों थाया सोरनिबा आन्दाराव जों थानो हाया आरो एक्स-एनडिबि इउनाइटेड फरामा जिखिनि जों ड्राग्सनि एगेन्स्टआव रेलि खालामदों आरो इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबिआ जिहेतु उन्दै बैसोआवनो हाबा लानाय बेफोरनि एगेन्स्टआवबो जों गसंगोन आरो जों बेखिनि एवारनेस प्रग्रामखौ जोंबो खालामगासिनो दङ ओंखायनो आं बुंदों 2025आव जों प्रमद बर'खौ जेरैखि जायाबाबो फेजेननांगौ जेरैखि जायाब्लाबो जे बे प्रमद बर' सरकारखौ जों दोननांगौ गाहायाव जोंनि बे इउनाइटेड फरामनिफ्राय थांखि आरो डिसिसन बे जोङो बे प्रमद बर'नि सरकारखौ जोङो मोजां मोना सोरबा गबिन्दआनो था सोरबा फेरेंगायानो था सोरबा सावरायग्रायानो था सोरबा बड'सायानो था सोरबा बे मा होननानै बुङो सानजाराङानो था सोरबा माबा माबि ABCDYZआनो था बिथांमोना जुदि आफाद एक्स-एनडिबि इउनाइटेड फरामनि खोथाखौ जुदि सानोब्ला आरो जायफ्रा EM MCLA EM MLA बा बायदिसिना दङ बिथांमोना जुदि बर' जाथिनि बाथ्राखौ जुदि सिन्था खालामदोंबा इमिडियेटनो 2026आवनो रिजाइन होजोबनांगौ आं बेखिनि स्पष्ट बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो प्रमद बर'आ सिन्था खालामनाया मोजां नोंसोरनि नैबे इउपिपिएलनि CEMनि इउनाइटेड फरामा गलाम नङा इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबिआ प्रमद बर'नि गबिन्द बसुमतारीनि गलाम नङा सोरबा सासेया जानो हागौ इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबिआवबो सोरबा सासे केडार सोरबा सासे लिडारा जानो हागौ गलाम किन्तु इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबि हिसाबै गलाम नङा नोंथांमोना एनडिएफबिनि जायफ्रा दैदेनगिरिफोर दं
इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बि आव जइन खालाम UPPL नो BPF नो बाद दे सिदा सिदि बाथ्रा 2025 आव जायफ्रा जों रन्जन दैमारि सारनि नामावहाय गांसेब्लाबो भटखौ होगोन आरो जोंनि नैबे जिहेतु दाखालि साननैसोनि उनाव 10 तारिखआव जों लं मार्च जिहेतु मोनसे खालामबाय थादोंमोन एवारनेस प्रग्राम किन्तु नैबावहाय जोङो ड्राग्सनो जौनो उन्दै बैसोआव हाबा लानाय बे बुस्थुखौ जों ओरैनो लायाखै बेनि सिङाव जों गोबां बाथ्रा दं प्रमद बर'खौ जों फेजेननायनि बाथ्रा दं प्रमद बर'खौ जों गादबना दोननायनि बाथ्रा दं एबसुखौ गादबना दोननायनि बाथ्रा दं एबसुआ जेब्ला बेफोरबायदिखौ लायो अब्लासो सिगां बे आरोखि जों गोबां बाथ्रा गोबां समावनो जों गोबां बाथ्रा खोनादों बा गोबां बाथ्रा नैबे होखारनायनि खेथ्रआवनो होन बा माबा मोनसे खेथ्रआवनो होन गोबां बाथ्रा जों बे सानसे साननैयाव गोबां जाथाय जानानै थांबाय आं बेफोरखौ बुंजोबनो थाङाखै नांगौब्ला नेक्स्ट टाइम भिडिअ'आवहाय आं लाबोनो सानदों जाय हक थांनाय 10 तारिखआव जाय बुस्थुखौ बिथांमोना डिपार्टमेन्टनिफ्राय लं मार्चखौ खालामनो होआखैमोन बे लं मार्चखौ गाबोन समबार समफोरनि दिनै समबार मंगलबारावहाय उदालगुरियाव सानबा थाबायगोन उदालगुरियाव सानबा थाबायगोन जोंनि XNDB इउनाइटेड फराम अफ XNDB सोद्रोमाफोरा बिनि उनावहाय नैबे अफ्रिया राकेश ब्रह्मनि समस्थियाव हाबहैगोन ओमफ्राय बे राकेश ब्रह्मनि समस्थिया बेसेबां डेभेलप जादों आं बेखौ नायनानै फैगोन आं डिक्लेयार होबाय राकेश ब्रह्मनि समस्थियाव अफ्रिया हाबनानै फैगोन ओमफ्राय बावहाय बिनि समस्थिखौ नायनानै फैगोन आरोखि थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै जों मंगलबारनिफ्राय लं मार्च उदालगुरि टु संकस वेस्ट बेंगल बर्डार बेसिम थाबायनायखौ जों मंगलबाराव बेखौ स्टार्ट खालामगोन थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियाव दोनथ'बाय जय बर' हारिनि